बैसागोनि मोजां फैबायना दे गोदान गोजा मारदों दे मोजां माथोनो नै गस्लाफोराबो मोजां ओइ सिंग्रा बाजारनि सिंग्रा दखना दखानि मार मोजां थायोलै इयाव बेलेगनियाव थायाबाबो इनियाव बिराद मोजां थाथारो ओइ दखानिया बिराद मोजां खमाव मोनथारो इनियाव नैला बैसागोनि माथानि दखना बिराद मोजां फैदों माथानि दखना सिंग्रायाव बांसिन मोनो आरो माथा दखनाखौ सिंग्रायाव गुबुन हाथाइनिख्रुइ सिंग्रायाव बांसिन मोजां मोनो नै खनायाव मोनगोन 80 थाखायानो आंनि मोजां ना एक नाम्बारखौ लायो बेखौ नायफिननांगौ सानाखै आं लफायखौ लाफायबो बुङोलै लाफाय ओइ जोंहानि मैथ्रासि दखाननियाव बैसागोनि बायदि बायदि लफाय फैबाय फालि गोनां फालि गैयि बैसागोनि माथा दखना फाय सिंग्रायाव हाइस मोना माथानि बेलेगनिख्रुइ मा दखना नांगौ आरो खम दामाव मोनो आरो सिंग्रा बिराद खमाव मोनो बान्डोल जाबखो खमाव मोनो लफायखौ लांफैबोनो माथारि नांगौ ना आगर गुबै नांगौ ना लकेल दानाय नांगौ सिंग्रा आरो बहुद खम मोनो बेलेगनिख्रुइ